गोदोनिफ्रायनो जों नुदों बर' हारिखौ गुबुन हारिनि सुबुंफ्रा बारे बारे नासयगासिनो खनले खनले नासयगासिनो दङ दा बिदिनो सिगांनि समाव जाय समाव बर'फ्रा बांद्राय इडुकेटेड नङामोन बांद्राय रोंगौथि गैयामोन बै समाव बर'फोरखौहाय बिसोरो फाव फान्दायनो गादबनानै दोनगासिनो दङ दिनैनि समाव जों नायोब्ला रिसेन्टलि मोनसे आफादा गुवाहाटियावनो बिथांमोना बुंदों बर' खृष्टियानफोरखौ एसटिनिफ्राय दाननांगौ बियो जेबो नङा बर' खृष्टियानफोरखौ एसटिनिफ्राय दाननांगौ बिसोर गावसोरनि पलिटिकेल लाबा लानो थाखाय बर'फ्रा जुदि बर' खृष्टियानफ्रा जुदि एसटिनिफ्राय दानजायोब्ला जुदि बिसोर जेनेरेल जाजोबनांगौब्ला जोंनि बड'लेण्ड हालामाव जा बर'फोरनि थाखाय रिजार्भ दङ इलेक्शननि थाखाय बिटिसि इलेक्शननि थाखाय जा रिजार्भ दङ 30टा बे रिजार्भआ जेनेरेल जुदि जानांगौब्ला अब्ला बर'फोरा पलिटिकेलि स्टेट जानो हागोन ना हाया जाय समाव बर'फ्रा जुदि पलिटिकेलि स्टेट जानो हायाब्ला जोङो मा जागोन जोंनि हारिया जोङो दा एफा एनै गरसे गरनै जा प्रफिट मोनगासिनो दङ माने अनसुंथाइ मोनगासिनो इन्डियान सरकारनिफ्राय बे गरफा गरनै अनसुंथाइ मोननायाबो जोंनिफ्राय बन्चित जागोन बेनिखायनो बेफोरबायदि डिभिजनखौ जाय बिथांमोन बर'फ्रा बे डिभिजननि इन्टारेस्टआव बिथांमोना जुगदान होफादों बिथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना बेबायदि मोनसे फल्स पलिसियाव नोंथांमोना गब्ल'नो नाङा बर'फोरखौ खौसेथि खालामनांगौ दिनैनि दिनाव नुयोब्ला जोङो नायोब्ला बर'फ्रा लेथेर फेथेर जागासिनो दङ आरो बे लेथेर फेथेर जानायावनो खामबाय थानाय अरावनो जुदि नोंथांमोना आरो पेट्रल लुफावनानै होयोब्ला बर'फ्रा खामबायनानै हांगार जागोन अब्ला बर'फ्रा जाथि हिसाबै जों बिटिसिआव थानो हानाय नङा बै समाव साकरि मोननो थाखाय बर'फ्रा दास कलिता माबा माबि थाइटेल लानांगौमोन नै बे जुगा फैगासिनो दं खिन्थु बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामदों जाय बिथांमोना बेयाव जुगदान होफादों अननानै नोंथांमोना बेनिफ्राय गोजान थानांगौ आरो बेखौ रिकुवेस्ट खालामदों जों साफ्रोमबो बर'फ्रा पिस लाभार जोङो गोजोननायखौ हास्थायग्रा खौसेथिखौ हास्थायग्रा बेखायनो जोंनो खौसेथि नांगौ जुदि जों खौसेथि नङाब्ला जों खिन्थु गुबुन हारिखौ आरो आगोलनि बायदि जों नादबजानायनि लामा दं जोंखौ मोननैसो सानैसो सुबुंफ्रा लिडारफ्रा सकल बर' लिडारफ्रा नै जोङो रिसेन्टलि दिल्लीयाव थांनो थाखाय सासे दैदेनगिरिनाव जोङो थांदोंमोन नोंथाङा अननानै माबा मोनसे अनसुंथाइ हरदो जायनि सोमावसारनाय जुदि फिजिकेलियाव माबा खालामनो ओंखारनो हायाब्लाबो पलिटिकेल जुगान होनो हायाब्लाबो नोंथाङा जों रिकुवेस्ट खालामदों जोंनि बर' रायजो राजाफोरखौ माबा मोनसे नोंथांनिफ्राय जा हायो बे मोनसे नाथाय बिथाङा बुंदों जोंखौ नोंथांमोना मानो आन्दलन खालामनानै टाइम क्रस खालामनो हादों नोंथांमोना बे आन्दलनखौ खालामनानै नोंथांमोननि लाइफखौनो बरबाद खालामदों जोंहा मोनजाखांखाबाय जोंनि समा थांखांबाय जोंजों लोगोसे ओंखारफानाय सुबुंफोरा बिसोरनि लाइफआ गोदाव सोराव जानानै दङ बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों आं मुंखौ बुंला बिथाङा जुदि निउस चेनेल बाहायदोंब्ला बिथाङा दिनैनि निउस नायोब्ला बिथांखौ आं रिकुवेस्ट खालामदों नोंथाङा सासे लिडार जानानै बेबायदि राव बुंनो समायामोन नोंथाङा सासे बर' बिमानि फिसा जानानै बे रावखौ बुंनो समायामोन नोंथाङा जोंखौ उत्साह होनांगौमोन यां जेनेरेसनखौ नोंथाङा इन्सपिरेसन नोंथांनि आशीर्बादखौ जों मोनदोंमोन नाथाय जोङो नोंथांनिख्रुइ बांसिन सुबुंफ्रा जोंखौ हेफाजाब बिथांमोन अननाय बिथांमोननि बोर बिथांमोननि आशीर्बाद रोजा रोजा बर' सुबुंफोरनि मुंख्लंफोरनि आशीर्बादा जोंजों दङ नोंथांमोन बायदि सुबुङा जोंजों जुगदान होआब्लाबो जों जेबो खरस जाया नोंथांखौ आं बुंदों अननानै नोंथाङा जुदि बे थिक माइन्डेडआव दङब्ला सिंगल माइन्डेडआव दङब्ला गावनि पार्सनेल लामा लांनि माइन्डेडआव दङब्ला बर' रायजो राजाफोरखौ अरनो सोलोंदो बर' रायजो राजानि अलख'नायनि सिनायदो नङाब्ला जोंनि बर'फ्रा जोबस्रांलांगोन नोंथाङा सासे गोबां माने वेल क्वालिफाइड सासे पलिटिशियान नोंथांखौ बेखायनो आं बुंदों नोंथांखौ रिकुवेस्ट खालामदों जोङो नोंथाङा जिसेबायो अननानै जोंखौ जुगदान होफा जोंखौ हेफाजाब हो जुदि नोंथांमोननि लिडारब्ला नोंथांमोनबायदि गागिया जोंखौ बिदि रावजों सोंखारि हरोब्ला खिन्थु जों डिसकारेज जाया pressure on the state and the central government on the matters concerning the welfare and development of the people. The reserve constituencies are limited and delimited in such a way that the tribal populations becomes minority. The long involvement of the Bono people in Indian politics and the people manage efficiency
बे जाबाय सेपारेट स्टेट and बड'लेण्ड discrimination आरो in the सेपारेट life स्टेट of बड'लेण्डआनो people. नोंथांमोननि थै आरो मोदोमाव नोंथांमोननि Freedom is right नोंथांमोननि of रोदा रोदा खारनानै दं nation. होननानै आंबो मिथिगौ Every nation बयबो and मिथिगौ its people, नाथाय नोंथांमोनखौ however सोरबा small or पलिटिकेल big, लाबा लानो थाखाय नोंथांमोननि big or strong, गोसोफोरखौ have the नोंथांमोननि right to मेलेमफोरखौ live खाना as खालामदों free, अननानै गुबुन independent दिनां people. मेलेमजों But the मोनसे immigrants थोंगोर मेलेमजों साननो नाजा मोनसे गावनि गोसो गोरबोजों influx बड'लेण्ड is illegally पेट्रियटिक स्पिरिटजों नोंथांमोना नायनो occupying the नाजादों tribal बर'फ्रा मा अलखदाव दङ which was आरो created नोंथांमोना गोनो गोथो जानो आं मोनसे आरो for the रिकभारि interest खालामदों of the tribal नोंथांमोना गासिबो बे आन्दलनाव बारे बारे माने जेसेबां हायो एसेबां with ग्रुप suppressive ग्रुप फैनानै जोङो motives. हेफाजाब This is होनांगौ so इउनाइटेड वी स्टेन्ड डिभाइडेड वी फल होननाय मोनसे बाथ्रा दङ जुदि खौसेथि दङब्ला गासिबो इम्पसिबल आरो जुदि जों खौसेथि गैयाब्ला जोङो समनि गेजेरजों समनि फाखनाव जोङो खिन्थु गबलानांगौ जागोन आरो बेबायदिनो जोङो डिमाइस जायै जायै बर'फ्रा जोबस्रांलांनायनि लामायाव दङ बेनिखायनो बर' रायजो राजा आरो गासिबो साफ्रोमबो लिडारफोरखौ आं खावलायदों नोंथांमोना अननानै बर'आ मोनसे पलिटिकेल फ्रि पलिटिजों मोनसे माने नुफायजानाय मोनसे अर्गानाइजेसन बेखौ दासा दिनै दरा लानायनि उद्देश्यआ मोनसेल' सेपारेट स्टेट जायनि थाखाय जोङो रोजा रोजा बर' सुबुंफोरा 5,000निख्रुइबो बांसिन बर' सुबुंफोरा साख्रि बाख्रि आरो जोंनि हारिनि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा दिनै गावनि पार्सनेल लाइफखौहाय साख्रि बासिनानै मोनसे सिमां नुदोंमोन बे जाबाय सेपारेट स्टेट खालामनो थाखाय आरो बिथांनि सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय दिनै जोङो टिकेटनि थाखाय दिल्लीयाव जन्तर मन्थराव बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो बे प्रग्रामाव जोङो दिनै जोंनि इन्डियानि बिथां प्राइम मिनिस्टारनो जोङो मेम'रेन्डाम गथायगोन बेजों लोगोसे प्रेसिडेन्ट अफ इन्डिया बेंगल हम मिनिस्टार इन्डियानि जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ रिक्वेस्ट खालामनानै नोंथांमोना थाबैनो as soon as possible जोंनो सेपारेट स्टेट बड'लेण्ड क्रिएट खालामनांगौ होननानै जोङो दिनै मेम'रेन्डाम होदों आरो बे मेम'रेन्डाम गथायनायानो जोंनि दिनैनि हाबाफारिनि मेन उद्देश्य बिनि थाखायनो सेपारेट स्टेट बड'लेण्ड होनोब्लानो जोंनि माखासे फारिग जाग्राफ्रा एलार्ट जाखायो आरो जोङो जुदि सिगांनिफ्रायनो साननानै नायोब्ला मोनसे सेपारेट स्टेट बड'लेण्ड बा रायजो क्रिएट खालामनांगौआ बे गोरलै बाथ्रा नङा बेखौ जों मिथिखागौ बंसुआ आरो बेफोर गासिखौबो मिथिनानै जोङो साखा फारा जानानै जानजि खालामनानै जोङो फुल टाइम लाइफ लं साक्रिफाइस होनानै जोङो दिनै ओंखारखादों बेयाव जोङो दुखु खस्थ'बो मोननो हागौ मालाबा जोङो जेरावबो जोबनो हागौ जानोबो हागौ बेफोरो जोंनि थाखाय माइनर बे मोनसे फिसा जोंनि मोनसे प्रब्लेम नाथाय जोङो जेराव जोङो मोनसे बिराद गिदिर मिजिं लानानै आसा लानानै जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्ड क्रिएट खालामनो थाखाय जोङो साखा फारा जाबाय जोङो बे बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जोङो क्रिएट खालामनो थाखाय दिनै जों बे जानजि खालामनानै लानाय जादों लोगोसे माखासे हान्जाफोरखौ आरो हेफाजाब होदों आरो माखासे हान्जाफ्रा हेफाजाब होआखै बे हेफाजाब होयि हान्जाफोरखौ नोंथाङा मा बुंनो सानो हेफाजाब गैयि हान्जाफोरा बे गावबा गाव जोंखौ बंसुआ साफ्रोमखौबो जोङो रिक्वेस्ट खालामदों जोङो बड'लेण्डआवबो जोंनि बड'लेण्ड हालामावबो जोङो धरनाफोर लानाय दङ जोङो बिथांमोननि इनभिटेसन होदों दा बिथांमोन गैया बे गावसिनि खोथा खिन्थु जाय सुबुंफ्रा दिनै जाय संगठनफ्रा दिनै जोंजों योगदान होफादों हेफाजाब होफैदों बिथांमोनखौ जोङो बंसुनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय